खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 12 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै रां सौफैनाया नोंथांखौ गोबां रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां खालामनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों गोबां रां बाहायनो थांगासिनो दं, नाथाय जोबोद मोजां सम मोनगोन। वृषभ राशि। गावनि सुबुंथिखौ जौगाहोनो थाखाय गोथौवै नाजा। जायफोरा फालांगियारि दाहारनि थाखाय नोंथांजों सोमोन्दो लायो बिसोरखौ नेवसिगार। मिथुन राशि। दिनै रांखान्थियारि गाज्रि थासारिनि थाखाय माखासे गोनांथार खामानिफोरा थाथ'गोन। गावनि उफ्रा समखौ गावनि न'खौ समायना खालामनायाव बाहाय। नोंथांनि नखरा थारैनो बेखौ बाख्नायगोन। कर्क राशि। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबुफोर थानो हागौ। नोंथांनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबुफोरा दिनै नोंथांजों थागोन। सिंह राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ खुसि खालामनो नाजागोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा थारैनो बै सुबुंफोरखौ लोगो मोनगोन जाय नोंथांनि जिउ राहायाव नोंथांखौ मदद खालामगोन। तुला राशि। दिनै नोंथांनि जिउ लोगोरिनि खुरमा बाहागिफोरा नोंथांनि जुलियारि गोजोननि गोरोबलायनायखौ हेंथा होनो हागौ। वृश्चिक राशि। गुबै सम्पथिनि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गार्लफ्रेन्डआ दिनै नोंखौ थगायनो हागौ। धनु राशि। फालांगिरिफोरनि राङारि लेनदेनफोरा गासै सानावनो जाबाय थागोन आरो साननि जोबनायनि उनाव नोंथाङा थोजासे रां दोनथुमनो हागोन। मकर राशि। रंजानायनि थाखाय मोजां सान। जुदि नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों थाबायनो सानथांखि लादों, अब्ला साननानै रां बाहाय मानोना नोंथाङा रांनि खहाजों भुगिनांनो हागौ। कुम्भ राशि। बैसो जानाय सुबुंफोरा गावसोरनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। गुबै सम्पथि आरो राङारि लेनदेननि थाखाय मोजां सान। मीन राशि। दिनै नोंथांनि साना बारा मोजां नङा। हा एबा जायखिजाया सम्पथियाव रां थिसननाया नोंथांनि थाखाय गिथावना जानो हागौ। बेबादि थिरांथाफोरखौ जेसेबां हायो एसेबां लानायनिफ्राय गोजानाव था। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।